हाय लोगोफोर नोंथांमोनखौ जाहानि इउटुब चेनेलाव आरो फिन बरायफिननाय थाबाय आसा खालामो नोंसोरबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं एक्चुअली आं दिनै भिडिअ खालामनायनि जाहोनानो जाबाय बेसे गिदिर माबा नङा आरो फिसा जास्ट आं फ्लिपकार्टआव नै मोनसे बुस्थु बिहरदोंमोन इउटुब चेनेल जेनेबा इउटुब आरि खालामनायाव जेनेबा बे भिडिअ खालामनो नागिरनायाव आङो जेनेबा हारसिं बिराद डिस्टार्ब जायोना बेनिखायनो आं बे बुस्थुखौ बिहरदों आरो माबायदि सफायदों नोंथांमोना साननो हागौ थिगानो सफायदों मोजाङानो आं भिडिअखौ न'आवनो खालामनो होननानै सानदोंमोन नाथाय बेयाव हायनो गोनां जाबाय आङो बिराद हारला थारमाने बिथिं दंफांबो दानगासिनो आरो न'आवहा हाजिरा जाहा खामला दंमोन ना दिनै बे खामलाफोरनो माबादों आरो दा सुटि जाबाय साहा दै होनाय मानाय बेनिखायनो आङो बेयावनो हायनानै भिडिअखौ आं बनायनाय जाबाय आं नोंथांमोननो खिथिगोन बे माबाखौ नायलांबाय थाबानो जाबाय मा स्टिक बिहरदों आङो फ्लिपकार्टनि माला आं खुलिनोसै दायो जास्ट बेखौ 360 लानाय जादों दै आरो खमावबो मोननोबो हागौ बेयो मबाइल माबा खालामग्रा मबाइलखौ इयाव थेबगोन आरो बेखौ इदिहै खुलिनो हायो नोंथांमोनाबो सोरबाफोर इउटुब चेनेल गोदान खुलिदोंबा बेफोरखौ बायनानै ला बिराद इम्पर्टेन्ट जायो बियो हारसिं भिडिअ खालामनाय मानाय बेफोराव नांगौ जायो नै लोगोफोर बियो जाहैबाय हेयारफन बेजों लोगोसे हेयारफनबो मोनफायो बेखौ मारिनो दे आं मारिनो एक्चुअली फार्स्ट टाइम आं बेखौनो बिहरदोंमोन आरो आं बे फार्स्ट टाइम बेखौ बिहरनायाव बेखौ मोजांखौनो मोनबाय आङो बेनिफ्राय सेकेन्ड टाइम बेखौ बिहरनाय जाबाय आरो बेयो रिमटबो दोङो बेहा बेखौ जों अनेक सिस्टेमनिफ्राय जों माबा खालामनो हायो आरो बेखौ नै फाइफन जाजोबो नोंथांमोनाबो इउटुब चेनेल गोदान खुलिदोंबा बेखौनो बिहरबानो जाबाय बाहायनो हागोन बारा एसेबां दामि दामिबो लाया आरो लाबो आं खिथिनो हरलाय मबाइलखौ बिदि सोनो हायो आरो सोबाय आङो बिदियैनो आं भिडिअ खालामनाय जायो आरो होमबानिया बेयो गोलैला जेरावबो थांबाला ओमफ्राय नोङो हेभि माबा खालामनोबा बेखौ बेबायदि खालामनांगौनो आरो गोरा टाइटलिहै जों खालामनाय जायो आरो दा आङो जाहानि मैगं बारिखौ नोंसोरनो देखायलांबाय थानोसै लाफा मैगं जोंहानि एक्चुअली जोंहा बे मैगङा फाननायनि थाखाय नङा न'आव जानायनि थाखायसो गायनाय जादों आरो फाननायनि थाखाय जोंहा बेलेगाव गुबुनाव दंखायो जोङो बेखौ न'आव जानाय हारिनायफोरावल' बाहायनाय जायो बेयो जाहैबाय जोंहा आलु मैगंखौबो जोंफ्रा न'आवनो खेथि खालामो बियो आलुआ गासै जोंहा 20 लर बारासो दोङो बियो सबाइखौबो जों न'आवनो खेथि खालामो बेखौबो जोङो दानियाव मोनहैगोन आरो मेसेंनि बियो जाहैबाय पियाज बिलाइफोरखौबो बेबायदिनो बेदर हारि भाजा संनाय मा संनायफोराव होयो आरो बिराद टेस्टि मोनजायो आङो बिथिंनो लाइनसे गायना दोनदों आरो बिथिं आलुआनो आलु बियो जाहैबाय बेसर नोंसोरलाय सिनायखायो
देनां खिथिगोन र' मोसानानै खिथिगोन डिस्क' डेन्जारबो मोसागोन अनेकबो खिथिगोन फिल्मबो खिथिगोन दा आं हाथ'वा दे थारमाने एक्सुलि आंहा बिराद गोदोर माबा दंख' आरो नै लोगोफोर नोंसोरखौ भिडिअ देखायनायजों लोगोसे नोंसोरनो माबा खालामनायजों लोगोसे आङो मैगंखौसो साखनि जानो लुबैलायलांबाय आं मैगं गोथां साखनि जानो बिराद मोजां मोनो नोंसोर जायोना जाया मिथिया आङो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांनायनि थाखाय थेंक्स आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफाफिनगोन बेबायदिनो आंनि भिडिअखौ शेयार खालामगोन साबसक्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आंनि भिडिअआ एसेनोसै